फुरथि जायो बर'नि दामजु देंखोजों बेहाय दामगासिनो जों नायहैनि एसे बेनो जाहैबाय बर'नि दामग्राफोर नायदो नै माबायदि दामो एसे मोजां देखायखौ बे दामनायखौ बेबायदि दामोमोन नै एसे खाथियाव लालाय माबायदि दामोमोन गय ओइ गय जागोननायसो एसे मोजां दाम दे बर'नि दामजुफ्रा माबायदि गोमनाय खोनादों रायजोफोर ini gila namanya beberapa damai bang suka porti aja ini awak kemana sih जोंफोरलाय नै बेफोरबायदि दामनायखौ नुबोआखैनोमोन दा दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरो जोङो बेबायदि औवा फुथुरनाय दामनायखौहाय बेबो मिउजिक जायो मोनसे जोंनि बर'नि गंगोना दामग्रा गैया मानसिफ्रा मानो लुबैना बेयाव बिसिनाव हाथासुनि दं होनदोंमोनलाय दहाय लेंहरदोंमोन बैजों मा मा दंबावो रेडिअआ बेबायदि रेडिअखौ गोदो न'खर न'खर दामनाय नुयोमोन दा बेफोरबो गोमालांजोब्बाय हारमनि नै गंगोनायाबोसो दङ नै गंगोना हारमनि जाबख्रिं जाहैबाय खामफ्लाय बर'नि बैयो मा जौ फिग्रा नामा नैबे जौ दाबखा आं खाथियाव थांला जाया रेडिअआ जानो आं खाथियाव फैला जाया गोजान फैला जायो नै बोग्रा लानायखाय जायाखै नोंदां